लानानै बारग'लांनाय जोंहा गबिन्द नार्जारि आदा आरो देवरि आदा आरो गासैबो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, सालबारिनि MCLA जय मुसाहारि, कक्लाबारिनि MCLA मन्टु बर', TCLCC नि चेयारमेन बिथां, लोगोसे जोंहा सालबारि कलेजनि प्रिन्सिपाल बिथां आरो गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, আমার মাজত উপস্থিত हुआ আমার सालबारि অঞ্চলৰ सालबारि সাব ডিভিজনৰ বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা উপস্থিত हुआ শ্ৰদ্ধাৰ ব্যক্তিসকল আৰু আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকল, আজি খুব আনন্দিত হৈছো যে দীঘলীয়া এটা চিন্তা, দীঘলীয়া এটা যি এটা অপেক্ষা আমাৰ সালবাৰি সাহিত্য সভাৰ পুৰা হ'বলৈ গৈ আছে আৰু ইয়াত বড় সাহিত্য সভাৰ সাধাৰণ সম্পাদক ডাঙৰীয়াৰ লগত মই উপস্থিত হ'বলৈ পাই আনন্দিত হৈছো। बर' थुनलाइ आफादनि गोबां जायगायाव मावख'फ्रा मोजाङै लुजायाखै आरो बिनि थाखायनो थुनलाइ आफादनि खामानि मावनायाव जोबोद उसुबिदा जायो। बेखौ जों गोबां समनिफ्रायनो नुबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैखिजाया नाजाथाबनानै जिल्लाफ्राव मावख'फोरखौ बानायदों। थुनलाइ आफादाबो जायगा जायगा बानायदों, नाथाय जायगा जायगा हाख'वाखैमोन। जोङो थांनाय बोसोरसे सिगाङाव थुनलाइ आफादनि मिरु आफादजों सावरायनानै मावख'फोरखौ लुनायनि थांखि लादोंमोन आरो बे हिसाबैनो गासै एबार जोङो गुबुन गुबुन जिल्लायाव जोङो 50 लाखै होनानै अफिस लुनायनि हाबाफारिखौ जागायनो सानदों आरो दिनै बे गासै गंद' अफिस जानांगौनि गेजेराव फार्स्ट जोङो अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय एबा खुन्थिया गायसननो थाखाय फैदों सालबारियाव। आं सालबारि जिल्लानि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोननिसिम हामलायनाय बावो आरो गोलाव सम सालबारिनि जोंहा बर' गासैबो गेदेमा बिथांमोना, दैदेनगिरि बिथांमोना, जोंनि माहारिनि गासैबो जिखिनि दङ बेवहाय बर' माहारिनि थुनलाइ आफादानो होन, फरायसा आफादानो होन, गासैबो सोमावसारनायाव जोबोद गोख्रोङै बाहागो लाबोदों आरो खौसेयै गसंबोदों। आङो थांनाय 20-25 बोसोरनि सिगांनिफ्राय आङो माखासे लाइभ गोथां सालबारि ओनसोलनि दङ। दा बे हिसाबै गोसो सिंनिफ्राय सालबारि ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय माखासे प्लेनिंफोर दङ, नाथाय सम आरो सुजुगखौ नेनानै जों लासै लासै खामानिफोरखौ मावदों। दिनै थुनलाइ आफादनि जि हाबाफारि बेयो जोबाखै, गोबां हाबाफारि लाबावनांगौ दङ। बर' राव थुनलाइया जौगाफुदों आरो बयबो दिनै नुदों मेगन सिगाङाव जे बर' थुनलाइया थांनाय बारा गोबाव जायाखै, बे 20-25 बोसोर 30 बोसोराव जथेस्थ' जौगाबोदों। आगोलनिफ्रा बेखौ हमथानानै दोनलांबाय बिबार मुगा अलंबार मुगानिफ्राय फैनानै, नाथाय नैबे लास्ट 30 इयार्सआव जोंहा देवरि दामोननि एसे उन सिगां समनिफ्राय नार्जारि दामोननि जोबोद मोनसे स्पिरिटआव खामानि मावनाय नुबोदों। बै समनिफ्रायनो निल' दाबो डिस्ट्रिक्टआव दङ, बयबो दंखायोमोन, आं मुं लालायनाङा। नाथाय जों जिथिया एबसुआव आंनि फार्स्ट एन्ट्रि जायो सेन्ट्रेल एबसुआव, बै समनिफ्राय मिरु थुनलाइ आफादाव जिल्लाफ्राव जोबोद डेडिकेटेड टिम नुबोदों। दा गोदान जोलैनिफ्रायसो जोंहा एन्ट्रि जानांगोन थुनलाइ आफादाव आरो थुनलाइ आफादाव एन्ट्रि जानो थाखाय एबा बिबान लानो थाखाय फोरोंगिरिफोरानो बेस्ट। गुबुनफ्राबो थायो, गुबुन साख्रि मावनायफ्रा बारा थानो नागिरा, गुबुन गुबुन जायगायाव थायो, नाथाय बिथांमोनाबो थानांगोन। आङो असमियाफोरनि बेलायाव नुदों, बिथांमोननिया दा टिमफ्रा मालाबा सोलायनानै माबा माबि जायो, नाथाय गोबां मानसियानो डाइरेक्ट इनडाइरेक्टलि जड़ित थायो। दा जोंनियाबो थुनलाइ आफादनि गासैबो हाबाफारियाव जड़ित थाबोदों। आं दायो खावलायनो सानदों जे जोंहा बिजोंखौ फोथांनानै दोननोथ' जों हाबाय, नाथाय गोदान गोदान चेलेन्ज फैबाय थायो। दा नंखायनो मावख' लुनायजों लोगोसे जोंहा सालबारि जिल्ला कमिटिखौ गोख्रों खालामनांगोन, आं बेखौ खावलायगोन। आरो नोंथांमोनानो दायित्व लानानै जोंहा जाखांबोनाय माखासे प्रफेसारफोर फैदों, टिचार्सफोर फैदों, बिसोरखौनो बांसिन बिबान होनानै बेखौ माने एसे गोख्रों खालामनांगोन आरो जोंनि थुनलाइनि जि मोनसे खामानि बेखौ एसे स्पिडआव लांनांगौ। दा डिजिटाइज खालामनांगौ। जेसेबां बर' थुनलाइ सोरजि जाबाय थांनाय 50 बोसोराव बेखौ गासैखौबो 100% डिजिटाइज खालामनांगौ। दा बेनि थाखायनो क'क्राझारनि जि मोनसे मिरु मावख' दङ बेवहायबो जोङो 1-1.5 कोटि होदों एबार लाइब्रेरि बायदिसिना रिनोभेसन खालामनो थाखाय। गुवाहाटी केम्पासावबो रड्स बायदिसिना डेभेलपमेन्टनि स्किम हमदों जोङो आरो गुवाहाटी केम्पासाव आं दाख्लै 9 तारिख बिथांजों सावरायदों 5 कोटिसो होबावनानै बिनि सेमिनार हल बायदिसिनाफोरखौ मोजां हाइटेक आरो एसि बानायजोबनानै जाहाथे थुनलाइ आफादनि खामानिया
जायखौ जोङो नैयाव मावनो हाया गुवाहाटीयाव जनानै सप्तासे सप्तानै 10 दिनबाबो जोंनि स्कलार्सफ्रा रिसार्च खालामग्राफ्रा जहैनानै खामानि मावनो हायो बेखौ एसे नोजोर होनो थाखाय खावलायगोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटि जि बड' स्टाडि सेन्टार दङ बेजों जोङो खामानि मावबाय थादों। दा बेवहाय जोंनि जि थालांनाय माखासे जारिमिन लिरनायानो होन जोंनि इथनोग्राफि लिरनायानो होन गुबुन गुबुन खामानिफोरखौबो बेवहाय माने जोंनि स्कलार्सफोरनो माखासे एसाइनमेन्ट होनानै रिसार्च खालामहोनानै जोङो बे खामानिखौ मावनांगौ बेखौ आं सानदों। जियानो जा सालबारिनिसिम आं गाहाम हामलायनायखौ बावबाय। एसे उनाव जोंहा थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङा मोजाङैनो बुंगोन। मानसिया बुरजा दङ खम दङ बेजों खोथा गैया, थांखिखौ बुंफोरनांगौ। मानोना मेल मिटिङा आजिखालि खम जायो, मिटिं खोनासंग्रायाबो माने बारा सोरबा थाङो सोरबा थाङा आरो थुनलाइ आफादनि डेलिगेट्सफ्रा थांनानै ओंखार फैयो जोबनायनि सिगाङावनो। दा नंखायनो नेहाथारि बिथाङा फैदों हिसाबै आं खावलायगोन जे एसे बिथाङा जाहाथे माखासे बाथ्राखौ बुंलाङो।